mà xuân là phải nào Chỉ nên này na pisa को बांसिन मोनदों मैया ना गिदिरखौ बांसिन मोनदोंमोन गाय जोंना जावजेनबाय होमबा नोगोर हाग्राखा नै लोगोफोर दै जावलांनांगौ आरोना बै दैयाव बेखौनो सारगोन आरोना जोङो लोगोफोर नोगोर खामाथो आयौ दावराव जादों नै नाया खाथियाव थाखाना दैबाना बारसिननांगौ हाखुवा बायनो लुबैयो जावखाजोबदों बेखौ होजोब आदा Charlalay Rương bài Sao rồi ra kia nè Rương đằng có dùng vậy सारबाय सो नोगोरनो गाबला हले आराम सार मेरला मानसि दं नालाय आराम नङाबा आं सारगौमोन देखो मिल गए कितना बड़ा Muốn mua váy gì đừng đừng slack đừng xin đâu Này nữa Phì lên nó Nơi đi dạo phía chưa thắp thắp này Amana bên này Xuân ba bà Xuân được Khâu ấy hề Khâu ấy Nó xôi Nó xôi Mana Khâu ơi Hạp có thay cho vậy Hạp ra sự bánh nào Này nữa Khá xẻo Hạp phải đi, cắt chúng nó nằm đây nó nằm ở rất chứ không có không này ai đâu sao Này nữa Fall Fall Burja ke dompet bay bay sih. Dompet di stop nari sih. Ayo kangkring gitu kak. Lagai. Kromo. Không thầm đấy. Là đất trứng ta. Bay gitu.
दानिया नैबे खावसेथिंजायनिखौ सारलायबायनाय लोगोफोर सारगासिनो नै बिस्रा मैया बै साइडनिखौ हाबायमोन गोलावथार नालाय ओंखायनो गेजेराव सिंखावनानै सारदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै दा बेखौ फैलायबाय मैया मोनाद्रायदों नालाय लागाय सारगासिनो जोंना हनै हेल' गाइस सफैफिनलायबाय जोंहानो मैया माने जों बेलासिनिफ्राय फैदोंमोन नालाय ओंखायनो हास्लाबाखै ओमफ्राय दिनैबो आरो खामानि दं नालाय दायो जोङो 4:30निफ्राय फैबाय आरोना जा गोलाव खानाय लोगोफोर खावसे खावसे सारदों जोङो इनै गिदिर दायो सोगोन खन्थायाव हनै गोथौ होनखाबाय दा मोजां नागिर हमनो रोङा नामा थांसै दानिया न'आव आथिं आखाइ सुलायलायबाय नोंस्रा आयौ सासे मैगंखौनो सोमबाय नै बिदि गिदिरखौ आं जानो दे जानो हानाय बेखौ खांख्राया मानसिथिं मावबायगासिनो नै दिनै ना बेसे मोनदों आरोना बांद्राय मोनाखै मैयाना बांसिनमोन खांख्राया नाखौ खेबावो ना खावैखौ दिनैना नै ना फिसाखौ बांसिन मोनदों मैया ना गिदिरखौ बांसिन मोनदोंमोन नै ना फिसाजों